खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि बे सेकेन्ड चेनेल पि नार्जारी ब्लग चेनेलाव बयखौबो बरायबाय। दिनै जोङो साखन्द्रा जोंनि बे आसामाव साखन्द्रा ओंखारलायबाय। बे बोसोराव गिबि खेबनि थाखाय बेखौ खोनादों आरो लोगोसे फोरोंगिरि सासे फोरोंगिरिया सासे केरानि बिसोरखौ दंफांआव खानानै बुनाय बिनि सायाव माखासे खोथा सावरायगोन। अब्ला जों गिबियावनो सावरायगोन साखन्द्रा। नोंथांमोना माखासे भिडिअखौ नुखाबाय जानांगौ, आं गिबियावनो खोनादोंमोन। बे साखन्द्राखौ मानसिफ्रा हमनानै बुनानै बुथारदों आरो बे जाथाया जादों जोंनि बे आसामावनो, जोंनि बे आसामनि धेमाजि डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय जनाय हालामाव जादों। बियो जनाय हालामनि मोनसे गामियाव जादों। गामिनि मुंखौबो होदोंमोन, बेहाय गामिनि मुङानो जाहैबाय बैकुन्ठपुर ओनसोलनि मणिकान्त पेगुमोननि न'खराव हाबदोंमोन बे। ओमफ्राय मणिकान्त मोननानै सासे आइजो मानसि जायबा गावनि गथ' दङ। बे आइजोआ जाहैबाय करिश्मा मुंनि, करिश्मा पेगु। बे आइजोआ गावनि गथ'खौ गाइखेर जाहोबाय थानानै उन्दुदोंमोन जाहैबाय, गाइखेर जाहोबाय थानायाव उन्दुलांदोंमोन जाहैबाय। उन्दुलांबाय थानायावनो बे साखन्द्राया हरखाबै फैनानै बे गथ'खौ सिख'नानै लाना खारनो नागिरदोंमोन। नाथाय बिमाया थर मोनबाय, ओमफ्राय बारदावनानै होसिख्रावबाय साखन्द्रा होननानै। ओमफ्राय रायजोफोरा फैजोब्बाय। ओमफ्राय रायजोफोरा जाथाय सालियाव मोनफैनायाव बे साखन्द्राया गथ'खौ गारनानै खारबाय आरो। ओमफ्राय खारबाय रायजोफोराबो होसोबाय। होसोनायावनो बेखौ मोननानै ओमफ्राय हमनानै सोंथि खालामबाय, बायदि सोंबाय। ओमफ्राय बेहायनो बेखौ बुनानै बुथारबाय। गिबियावनो थैयाखैमोन, उनाव पुलिसफोरा लांबाय, फैनानै जाथाय सालियाव फैनानै पुलिसा बे साखन्द्राखौ लांबाय। लांनायाव ओमफ्राय फाहामसालियाव बेखौ थैबाय होननानै बुंदों आरो। ओमफ्राय साखन्द्रानि मुंखौथ' बेयो मिथिनाय जायाखै। ओमफ्राय बे जाथाया मैयाहाय जादोंमोन, मैया बेलासियाव 6:30 रिंगायाव जादोंमोन, मैया बेलासियाव। जोबोद दुखुनांथाव आरो गिथाव बाथाव जाथाय। जोंनि बे आसामाव गिबि खेबनि थाखाय साखन्द्रा बेहाय जों खोनालायबाय। थांनाय बोसोरफोरावथ' जों खोनादोंमोन, जों बिजनिखैबो खोनादोंमोन आरो क'क्राझारावबो खोनादोंमोन साखन्द्रा हमनाय, सोरबा बिदिनो गोमोनो रोंनाय बायदि खोनादोंमोन। दा बिदिनो अब्ला जों माखासे भिडिअखौ नायनि। नोंथांमोना नैबे नायबानो जाबाय, आंबो बेहाय नायनि। थारैनो साखन्द्रा दंमारोना? नंगौ, बे जाथाया धेमाजि जिल्ला जनाय महकुमानि सिङाव थानाय बैकुन्ठपुर राकेट गामिनि थागिबि मणिकान्त पेगुनि न'खराव मोनाबिलिनि 6:30 रिंगायाव सिनायमोनि साखन्द्राया करिश्मा पेगु मुंनि बिमाया गावनि 3 दाननि अनजुमैनि पेगु गथ'खौ बिखायाव लानानै आहार दौबाय थानाय समाव उन्दुलांसनदोंमोन। बे समावनो सिनायमोनि सुबुङा गोरलै गथ'खौ बिमाया मिथियालासे लानानै ओंखारलांनायाव बिमाया हरखाब बागदावनानै गथ'खौ साखन्द्राया लांनाय नुनानै होसिख्रावना हुस गैयै जालाङो। गामिनि सुबुंफोरा दावराव जानाय न'खराव फैनायखौ नुनानै साखन्द्राया गथ'खौ हायाव गारनानै खारलाङो। गामिनि सुबुंफोरा होसो बैकुन्ठपुराव हमनानै मोनो आरो रायजो राजाफोरा बुग्लिबाय थानाय समाव हरखाबै जनाय पुलिस बिफाना जाथाय सालिनिफ्राय दिखांनानै जनाय आसाम देहा फाहामसालियाव थिसननायाव थैबाय होननानै फोरमायो। बे समाव जनाय पुलिस बिफाना बिनि सायाव नायबिजिरनाया सोलिगासिनो। बेनि सायाव पुलिस बिफाना खुगा बेखेवथ'वाखै। जनायनिफ्राय गौतम बसुमतारीनि खौरां, बड'लेण्ड बुब्लि। लोगोफोर, बेखिनियानोमोन। बेबायदिनो जाथाय जायो, साखन्द्रा होननानै होख्रावबाय। ओमफ्राय मानसिफ्रा फैबाय, रायजोफ्रा फैबाय, हमबाय, बुबाय, सेबबाय, बुनानै बे थैबाय। बिदिनो जायो आरोना जाथाया। बेखायनो नोंथांमोना साबधान जाबानो जाबाय। सोरबाफोर माबा मोनसे दाय खामानि मावनो थांदोंबाथाय बिदिनो साजा मोनखागोन। माने बेयाव हमदांस'नो हाया। रायजोफ्राबो आरो रागा जोंना थाखायो। बे मोनाबिलिनि समाव सोर साखन्द्राया बायदि गथ' सिखोन मोन्दों मादों होननानै रागा जोंखायो। बेनिखायनो बे जाथाया जादों होननानै आं सानो। लोगोसे बेहाय जायबा पुलिस एसपि बिथाङा दुखु मोननाय फोरमायदों, बेबायदि जाथाय जानामोन होननानै बुंदों आरोना। नाथाय बे हरखाब जाथाय, बेखौ सोर मा बुंबावनो। दा बेनि सायाव नायबिजिरनाया सोलिगासिनो दङ। लोगोसे दा जों सावरायगोन झारखान्डनि दुमकायाव फरायसालिनि फरायसाफोरा खौसे जानानै सासे सानखान्थि आयदानि फोरोंगिरि, ओमफ्राय सासे क्लार्क माने बे केरानि बायदि जाहैबाय, स्कुलनि गासैबो माबाखौ नायबिजिरग्रा, लिरनाय मानाय बेफोरखौ, बिसोर सानैखौ माने दंफांआव खाना बुदों। माखासे सावगारिखौ नायबानो जाबाय। नै बेबायदि दंफांआव खाना बुदों आरो। दंफांआव खाना बुनायनि जाहोना जाहैबाय फरायसाफोरनि प्रेक्टिकेल मार्कखौ खम होदोंमोन जाहैबाय। ओमफ्राय बे खम होनायनि थाखायनो गोबां फरायसाफोरा फेल जादोंमोन। 36 फरायसाफोरनि गेजेराव 11 फरायसाफोरा फेल जादोंमोन। दा बेनि थाखायनो बिसोर रागा जोंखांनानै गिबियावनो बिसोर फरायसाफोरा प्रिन्सिपालनाव थांदोंमोन आरो बे प्रेक्टिकेलनि मार्कखौ नायनो थाखाय बिदोंमोन। नाथाय प्रिन्सिपाला हेंथा होबाय। ओमफ्राय हेंथा होनायाव बे क्लार्कनाव थांबाय, क्लार्कआबो हेंथा होबाय। ओमफ्राय बिसोरो सहायनो हायियाव सानखान्थि आयदानि फोरोंगिरि ओमफ्राय बे क्लार्कखौ हमनानै दंफांआव खाबाय, ओमफ्राय बुबाय। फोरोंगिरिनि मुंखौ बुंदोंमोन बेहाय। फोरोंगिरिनि मुङानो जाहैबाय, सासेनिया सुमन कुमार आरो बे जायबा क्लार्क बेनि मुङानो जाहैबाय सनेराम सावरे। दा बिसोरनि सायाव पुलिसा नायबिजिरगासिनो दङ आरो बेनि गुबै जाथाया मामोन बेखौ नायबिजिरगासिनो दङ। बिडिअ आरो जायबा पुलिस बिसोर जाथाय सालियाव फैनानै बेखौ नायबिजिरगासिनो दङ। लोगोसे बे जाथाया गोबां गोसारगासिनो दङ, भिडिअफोरा गोबां गोसारगासिनो दङ। दा बेनोमोन जाथाया लोगोफोर। नोंथांमोना नुबाय जानांगौ, बुजिबाय जानांगौ, मा जाखो मा माखो गासिबो खोथाखौनो। लोगोसे दायनानि बाथ्राखौ मिथिबाय जानांगौ। अब्ला लोगोफोर, नोंथांमोना बेनि सायाव मा बुंनो सानो? बे दायना नङा, सरि, साखन्द्रा
दायना बुंफ्लांदों दाख्लै बावैसो नै मैयासो दायनानि भिडिअ बानायगासिनो दंमोन ना बेनिखायनो आं दायना बुंफ्लांदों सरि दायना नङा साखन्द्रासो दा आं थारमाने बे साखन्द्रानि सायाव आरो नैबे फोरोंगिरिखौ खाना बुनायनि सायाव मा बुंनो सानो मा मोनसे बुंनो सानोबा नैबे कमेन्ट बक्सनि गेजेराव फोरमायहरदो एसे बुंनो सानोबाबो हरबानो जाबाय जाहाथे जोंनि गोसोआबो एसे कमेन्ट फरायनानै टाइम पास जायो नङा होमबा लोगोफोर दा बेनिखायनो माबा मोनसे बुंनो सानोबाथाय हरदो नैबे कमेन्ट बक्सआव अब्ला आं बेखिनिखौनो बुंनो सानो साखन्द्रा हमनाया हमनांगौ नाथाय बेबायदि बुथारनाया मोजां जायाखै हमनानै पुलिसनो हरनांगौमोन आरो नाथाय बेबायदि गरमाव पुलिसनो लेंहरनाय मानाय बिदि खर'आव जेबो फैया दा बेनिखायनो बिदि जाथाय जादों होननानै आं सानो अब्ला लोगोफोर दिनैनि भिडिअआ बेखिनियानोमोन गोजोन्थों एसेनोसै जय बर' आर्मि आरो जाय बिथांमोना दासिमबो नैबे चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखै बिथांमोना साबस्क्राइब खालामबानो जाबाय जाहाथे जोंनि गोसोआ बोलो मोनो 50K साबस्क्राइबार जानो थांगासिनो दङ दा 41 जाबाय दा बेनिखायनो हागौमानि साबस्क्राइब खालाम जाहाथे बर'जों बर' साबस्क्राइब खालामाबा सोरथो खालामनो अब्ला बाय बाय